गंबा इउनिभार्सिटिनि बिगोमा जासिगोन आरो हाग्रामा गोबिन्दो बिथांमोननो बिटिआर जेबोआनो गैया बिथांनि बुंनाय सैथोना रायजो राजाफोर जेबोआनो गैयानो गोरों गोरा इन्टेलेक्सुवेलफ्रा बुंदों बे सुक्तिखौ लानानै बिटिआर गोरोबथाखौ हाग्रामा महिलारि सारजों लोगोसे माखासे बर'नि गोरों गोरा दैदेनगिरिफ्रा मानो जेबो मुल्य होआखै बिटिआर गोरोबथाखौ मानो मुल्य होआखै हाग्रामा महिलारि सारजों लोगोसे बर'नि माखासे गोरों गोरा दैदेनगिरिफ्रा मानो मुल्य होआखै जोंहा बिटिआर गोरोबथाखौ हेलो गुड मर्निं रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनखौ बे आंनि बस्क'बरी इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै खुलुमग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा मानाव गेदेर डेपुटि चिफ गोबिन्द बसुमतारी सारा दिनै बिटिआर गोरोबथानि गेजेरजों इउनिभार्सिटि कलेज जोंहा लुफुंना होसिगोन आरो लोगोसे सान्थि लाबोबाय आरो बर' हारिनि जौगानायनि खामानि मावबाय बे बाथ्राखौ जोंहा डेपुटि चिफ गोबिन्द बसुमतारी सारा बुंदों थारैनो बाथ्रा बेसेबां सैथो रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनै बिटिआर गोरोबथाया जोबनो थांगासिनो आरो 5 बोसोर जानो जोंनि गेजेराव दङ दायो 22 दिन दंबावो लोगोफोर स' बे 22 दिननि गेजेराव जोंहा डेपुटि चिफ गोबिन्द बसुमतारी सारा दिनै गंब्रै गंबा इउनिभार्सिटि लुफुंनानै होसिगोन जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय आरो आसामनि थागिबिफोरनि थाखाय इउनिभार्सिटिखौ गंब्रै गंबा लुफुंनानै होसिगोन थारैनो जोंहा 4 बोसोराव जोंहा 4 बोसोर कमप्लिटआव जोंहा इउनिभार्सिटिखौ लुफुंनो हायासै नाथाय 5 बोसोर बिटिआर गोरोबथा जानो जोंहा 22 दिन दंबावो बिनि गेजेराव 22 दिनाव थारैनो जोंहा मानाव गेदेर डेपुटि चिफआ बोरै हायो बोरै हाया जोंहा 22 दिननि गेजेराव इउनिभार्सिटिखौ जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय लुफुंनानै होसिगोन बे बेसेबांबा गोजोनथाव खौरां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन नाथाय नोंथांमोना गोरों गोरा जानानै मानो बुजिया मानो मिथिया बिटिआर गोरोबथाया दि बेसेदि सान्थि आरो गोरोबथा आरो जोंनि थाखाय इउनिभार्सिटि लाबोदों आरो बर' हारिनि थाखाय जौगानाय लाबोदों बेखौ नोंथांमोना मानो मिथिया बे बाथ्राखौ जोंहा डेपुटि चिफ गोबिन्द बसुमतारी सारा बुंदों स' रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन अब्ला आङो दायो स्क्रिनाव होबाय जोंहा मानाव गेदेर डेपुटि चिफनि बिबुंथिखौ स' नोंथांमोना डेपुटि चिफ गोबिन्द बसुमतारीनि क्लिपखौ नायनानै लाग्रो गंबा इउनिभार्सिटिनि बिगोमा जासिगोन आरो हाग्रामा गोबिन्दो बिथांमोननो बिटिआर जेबोआनो गैया बिथांनि बुंनाय सैथोना रायजो राजाफोर जेबोआनो गैयानो दिनै गोबां गोरों गोरा इन्टेलेक्सुवेलफ्रा बुंदों बे सुक्तिखौ लानानै जे बिटिसि हिसाबै सासन खालामनायमोनब्ला 50 बोसोरनि उनावबो जिखिनि मोनथायखौ जों मोननाय नङामोन बे सुक्तिनि गेजेरजों सानसेयावनो बे मोनथायफोरखौ जों मोनदों बे सुबिदाखिनिखौ जों मोनदों बेनिखायनो बे सुक्तियाव जेबो गैया होननाय बाथ्राया अनला ओंख्रिया आगान थायि नङा होमबा रायजोफोर बेनिखायनो जों बुंबावदों बे सुक्तिया जौगानायनि सुक्ति बिकासर सुक्ति मोनसे जाबाय गोजोन थासारि लाबोनायनि सुक्ति आरो गुबुन मोनसेया जोंनि जौगानायनि सुक्ति आरो बे सुक्तिनि गेजेरजों जे मोनथाय मोनदों बे मोनथायफोरखौ लानानैनो जों जाति हिसाबै ओनसोल हिसाबै गामि ओनसोलै समाज हिसाबै जों गासै थांना थानायनि गोदान गोदान मुगाजों गोदान साननायजों जौगालांनायनि सिमां लानानै जों खामानि मावनांसिगोन सुक्तिखौ जों खालामबाय गोबां मोनथायबो मोनबाय बेनि खिन्थु थोजासेना रायजोफोर जों जिखिनि मोनथाय मोनदों बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगोन खामानियाव बाहायनांगोन अब्लासो जों जौगागोन लिरबाय इउनिभार्सिटि लाबोनांगौ इउनिभार्सिटि गायसननांसिगोन खिन्थु जों बेखौ गायसननो थाखाय जिखिनि खामानि बानांगौ सरकारजों जगाजग खालामनाय जिखिनि लाहार फाहार खालामनांगौ बेखौ मावनो रोङाबा बे सुक्तिया सुक्तियैनो थागोन अब्ला मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' खोनाखाबाय आरो मिथिखाबाय आरो बुजिखाबाय जोंहा मानाव गेदेर डेपुटि चिफ गोबिन्द बसुमतारी सारा दिनै मा बाथ्रा बुंखो अनला ओंख्रियाव आगान आरो लोगोसे बर' रायजो राजाफोरनि थाखाय जौगानाय खामानि मावबाय आरो लोगोसे बिटिआर गोरोबथाया जोबनो थांगासिनो आरो बे बिटिआर गोरोबथा जोबनो इउनिभार्सिटिया लुफुंजोबजासिगोन रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन थारैनो बाथ्राया बेसेबां सैथो थारैनो इउपिपिएल सरकारा थारैनो जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय जौगानाय खामानि मावखो ना मा स' नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आङो जेब्लानाखि मैया थांनाय भिडिअ आङो जोंहा होदोंमोन जोंहा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानाव गेदेर बिस्रि दैमारि सारा गोदान बोसोर सानजों लोगोसे बुंदोंमोन बिथाङा दिनै बै समाव जेब्लानाखि बिस्रि दैमारि सारा 2001 आरो 2004 जेब्लानाखि एमएलए जादोंमोन बे एमएलए जानाय समावनो बर' रायजो राजाफोरनि थाखाय गोबां मोजां खामानि मावदों बहाबा लामा हाग्राफोरखौ दानस्रांनानै न' बां लुनानै होदों बे बाथ्राखौ जोंहा मानाव गेदेर बिस्रि दैमारि सारा बुंदों नाथाय गोबिन्द बसुमतारी सारा दिनै फिन
बिथाङा बुंदोंमोन इउनिभारसिटिया लुफुंजानो बारा गोबाव सम नांलिया आरो बे 22 गेजेराव जोंहा थारैनो इउनिभारसिटिया लुफुंजासिगोन नामा नैबे बाथ्राया सोंथि जानानै दं। अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। थारैनो नोंथांमोना मिथिखाबाय आरो बुजिखाबाय। स' कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारा दिनै बेसेबांदि मोजां खामानि मावखो। आसा खालामो नोंथांमोना फैबाय थानाय बिटिआर बा बिटिसि इलेक्सनाव सासे मोजां लिडारखौ सायख'नानै जाहाथे भटखौ होयो आरो बे लिडारा जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावगोन आरो डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांनि एनडिबि केडारफोर दं जोबथेसालियाव स' बिसोरो उदां जायो आरो एनडिबिफोरनि केसा उइद्र' जायो बेखौ आं मिजिं खालामो। स' नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाबखौ नांगौ फैबाय थानाय बिटिआर बा बिटिसि इलेक्सनाव सासे मोजां दैदेनगिरिखौ जोङो गोजौ दैथायहरनो थाखाय। अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।